गिबि गिबियावनो सानजा गहपुर बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै धोरोमारि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय जासिहरबाय। बे समाव आं बेखौनो फोरमायनो सानदों, जोंहा जिहेतु खुंगा 17थि 3 बोसोरारि जथुम्मा दुलाराय बाथौ गौथुम सानजा गहपुर बियाब गागि माइनाव आरो लाइमोन आफाद, जों लोगोसे खुंगा 7थि बोसोरारि जथुम्मा बिसनाथ जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम गागि आरो माइनाव आफाद आरो खुंगा 8थि 3 बोसोरारि जथुम्मा दैमालु दालाय आफाद गागि माइनाव आरो लाइमोन आफादनि जिथु जथुम्माखौ जों नैबे जोंनिनो बियाबनि सिङाव थानाय गेजेर सनापुर गामिनि गोथार सिबिसालिनि लांगोनायाव सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों जों खुंफुंनो लादों। दा बेनिनो दिनै सेथि हाबाफारि बायदि जोंहा बेखेवनाय माखासे हाबाफारि दंमोन। दा बेखेवनानै जोङो बेखेव गासैबो हाबाफारिखौ जोङो बेखेवजोब्बाय। मोनसेल' हाबाफारि दंसै जोंहा, जिथु जोंनिनो बियाबनि सिबिसालि दैमालुआव थानाय सिबिसालिखौ जिहेतु जों लुगासिनो दं, बेहाय गोबां जोंहा अनसुंथाइ होगिरि दं। बे अनसुंथाइ होगिरिफोरनि मुंनि फारिलाइखौ बर्डखौ जों बानायहोदों। बर्डखौ जोङो दिनै जोंनिनो फुबसैदुवार डेभेलपमेन्ट ब्लक अफिसनि डेभेलपमेन्ट ब्लक अफिसार जोंहा रनदिप सेथिया साराबो जोंजों कन्टेक्टआव दं, बिथाङा दसे उनाव फैगोन। बे मोनसे हाबाफारिया दंबावो। ओंखायनो आसा खालामो दा जोङो जिथु सानथामनि हाबाफारियाव जोङो जोंनि बिसनाथ जिल्लायाबो लाफादों। जोंनि जिल्लानि सिङाव गासै 6था बियाब दं। 6था बियाबनिफ्रायबो जोङो कन्टेक्ट खालामगासिनो दङ। बिथांमोनाबो गाजा गोमजायै बाहागो लाफैगोन। जोंखौ बोथोरखौ एसे सिन्था खालामदोंमोन, नाथाय दिनै मिडियानि थ्रुयै आं माने खावलायहरनो सानदों, जाहाथे बोथोरा जों आफा बोराइ बाथौनि अननायाव जोङो दिनै बोथोरा जोंखौ बादा होनाय नङा होननानै आंहा फोथायनाय दङ। जों मोनफ्रोमबो प्रग्रामखौबो दिनै बेबायदिनो साक्सेसफुलि जों खुंबोगासिनो दङ। बेनिखायनो आं खावलायहरबाय, जाहाथे जोंनि बे सानथामनि हाबाफारियाव जोंनि बियाबनि अनगायैबो जिल्लानि सिङाव थानाय जि मोनफ्रोमबो गागि आफाद, दालाय आफाद, लाइमोन आफादनि बिबानगिरि, लोगोसे जोंनि दिउरि आफामोन दङ जोंहा, आरो जोंनि सानजा गहपुर बियाबनि सिङाव गासै 3 दालाय आफाद दङ। गरफुख्रि दालाय आफाद, दैमालु दालाय आफाद आरो सानजा सिमलगुरि दालाय आफाद, मोनफ्रोमबो दालाय आफादनि बिबानगिरिफोरजों लोगोसे दिउरि दिउसि आसारिफोरखौ आं बेहाय लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैनो थाखाय खावलायबाय। जोंनि बियाबनि सिङाव फ्राय माने 50टा गामि दं। जोंहा सोनाबहा थेङाजारनि गामिनिफ्राय लानानै सानजाहा जोंहा धरमगढ़ गपालपुर गामिसिम गासैबो गामिनिफ्राय जोंहा दिउरि दिउसि आसारिफोरजों लोगोसे गामि दैदेनगिरि आरो बाथौ सिबियारि गासै रायजो राजाफोरखौ जोङो बे सानथामनि मेहेरगोनां हाबाफारियाव जोंखौ लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैगोननि थाखाय आं गुरै गोसो गोरबोनिफ्राय बियाब आफादनि जानानै खावलायहरनाय जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों।